गुवाहाटी नोगोरमायाव सिखाव जादों नाथाय गुवाहाटीनि सिखाव जानाय जाथाया बड'लेण्डआव दावराव जादों। नैबे गुबुन हादोरनि देदला मादला हेन्डसाम सेंग्राखौ नुदोंना आरो सिनायदोंना? थारैनो सिनायथाराखैब्लाबो एसे सिनायदों दिनैनि सानाव। फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्रामाव बे लाइमोननिल' दावराव आरो सावरायजानाय। दानिया फैदो गुबै खौराङाव। गुवाहाटीनि मस्जिदाव सिखाव खावनो फैनानै हमजादों विदेशी एबा गुबुन हादोरनि सिखाव। आरो बे सिखावानो जाबाय साउथ आफ्रिकानि क्रिस्ट'फार ज'से मुंनि सिखाव। साउथ आफ्रिकानि बे क्रिस्ट'फार ज'सेआ गुवाहाटीयावल' नङा, हादरसानि एबा आसामनि गुबुन गुबुन एबा दाब दाब मस्जिदफोराव मुस्लिम हारिनि थफि गाननानै मस्जिदफोरनि मुवा बेसादखौ सिखाव खावो होनना गुवाहाटीनि मस्जिदनि सुबुंफोरा अजद दैखांदों। नाथाय गुवाहाटीनि सिखाव खावनाय जाथाया बड'लेण्डनि ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव सावरायजादों। बेसो गुबै बाथ्राया। फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्रामाव दाबि दैखांनाय बायदिब्ला साउथ आफ्रिकानि क्रिस्ट'फार ज'सेआ सासे जोंनि बर' लाइमोन सिख्लाखौ मोजां मोननाय दं आरो बेखायनो गुवाहाटीनि मस्जिदाव जानाय सिखावा बड'लेण्डनि समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। सांग्रां जा बड'लेण्डनि लाइमोनफोर, गोबां गावनि मुंखौ गोजौ दिन्थिनो देश विदेशनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गोबां खैफोदाव गोग्लैनायखौ जों बे समाव नुबोगासिनो दं। सोरबाया जुलि जाखांनानै गारना खारबोनो गोनां जादों, सोरबाया गावनि मोजां मोननायखौ साउथ आफ्रिकानिफ्राय लाबोनानै मन्दिर मस्जिदफोराव सिखाव खावनो फैनायखौ सम सम नुनो मोननाय जायो। कैमेरा उठिছে ভালকে ইয়াৰ ফটোটো ইয়াৰ ভালকে ফেচটো দেখুৱা গোটেই ৰাইজক দেখুৱা গোটেই আমাৰ যিমান গুৱাহাটীৰ যিমান মছজিদ আছে গোটেই মছজিদত গৈ এই কুৰ্তা পাজামা পিন্ধি টুপি ৰাখি চুৰ কৰে। আজি আমি ইয়াক হাতে লুতে ধৰা গৈছে গুৱাহাটী ক্লাবৰ পৰা। সেই গতিকে ইয়াৰ ফেচটো আপোনালোকে ভালকে চাওক, য'তেও নেদেখে কিয় ইয়াক ৰখিলে ভালকে ইয়াক চাই ল'ব। কিন্তু ই য'তে ত'তে চুৰ, সি চুৰ নহয়, ৱান্টেড হয়। সেই গতিকে আজি ধৰা গৈছে। তই ক তোৰ মুখেদি ক লালমাটি মছজিদ में तुम चोरी किया कि नहीं? जोर से बोलो कान धर কিয়া না গম পালে ৰাইজ যে ই লালমাটিৰ পৰা খৈকাৰিছে যে চুৰ কৰিছে। এই গতিকে আপোনালোকে ইয়াৰ চেহেৰাটো ভালকে চাই ৰাখক, মানে এই মানুহবিলাকে বিৰাট খাতাৰনাক হয় আমাৰ ছ'চাইটিৰ কাৰণে। ইয়াক ধৰা গৈছে, এতিয়া আমি ইয়াক পুলিচৰ হাতত দিম। তাৰ আগত আমি ক'ত পা আৰু কি কৰিছে নকৰিছে আমি সোধা পোছা কৰি আছো।